बा बोसोरावथ' अनेक खहा जादों आङो फिसा मोनसेल' एग्जाम्पल होनोसै दाखालि बावै जालांनाय मैयायो माने खाग्राबारियाव जालांदों मार्टियारफोरनि नामाव भलिबल कम्पिटिसन बिथांमोना नेशनेल लेभेलनि कम्पिटिसन खुंदों माने हाग्रामा महिलारि सारा सिफ जाना थानाय समाव मार्टियारफोरनि जेब्ला माने बेबायदि टुर्नामेन्ट खुंनाय जायोमोन फुटबल भलिबल नैबे खाग्राबारि अन्थाइ गोरानि मुंनि खानाय बिनि जिथु एक्सक्रिसिया माने इयारलि 5 लाख थाखा बेखौ माने मोनोमोन आरोखि दा प्रमद बर' सरकार फैनायनि उनाव बियो दिनै बन्द जादों मानो बेखौथ' लाबोफिननांदों बिटिसिनि इएमफोरा माने गोदो हाग्रामा सार थानाय समाव स्टेट रेंकनि मिनिस्टारनि पावार दङमोन प्रमद बर' सरकारनि समाव बे पावारा गैया जादों हाग्रामा सारा जेब्ला माने चिफ हिसाबै शपथ ग्रहण लाबाय जोंनि बिटिसिनि चिफ हिसाबै नखानायैनिफ्रायनो इएमफोरनि पावारखौ स्टेट लेभेलनि मिनिस्टार रेंकनि माने पावार लाबोफिनबाय एस्कर्ट गारि लाबोबाय बिथांनि समाव गैलामोन 16टा डिपार्टमेन्टखौ अलरेडि बिसोर ट्रान्सफार जाबा खालामजोब्बायमोन माने डिसिफ्रासो फाइनान्सियेल मनिटरिं खालामनो हानायनि केपासिटि माने मोनबायमोन आरोखि दा दिनै माने 6 स्टिलनि जिथु पावार बियो दिनै आरोबाव माने जोंनि गोआव फैफिनबाय दा बेनिखायनो बिटिसिनि रायजो राजाफ्रा जोबोद खुसि जानानै दं आरोखि दासो सरकारा जागायजेनदों माखासे सेटिं खालामनो थाखाय एसे टाइम लाबावगोन आनएमप्लयड इउथ्सफोरनि थाखाय जोङो माखासे माने प्रभिजन रेडि खालामखाबाय आं दिनै बुंजोबला नोंथांमोना इलेक्सन टाइमाव लेक्सार होनायाव खोनाखादों आरो जोङो जि खोथाखौ रायजो राजानो माने इलेक्सन टाइमाव प्रमिस होदों जोंनि चिफ सारा थिननाय लेखा जोङो बेखौ मावनो थाखाय मोनफ्रोमबो एजेन्डाया जोंनि बिपिएफनि आखायाव रेडि जानानै दङ आं दिनै बेखौ बुंनाय नङा जेखौ जोङो इस्टाराव फोसावदों मोनफ्रोमबो खामानिखौ माने बिपिएफआ आखरे आखरे माने मावफुंजोबखागोन आरो नोंथांमोना टाइमलि बे जिनिसफोरखौ माने मनिटरिं खालामबा बयखौबो नुलांजोबगोन आरोखि खामानि मावनायनि बेलायाव बिपिएफआ कमप्रमाइस गैया